white discharge ओमफ्राय प्रेगनेन्सियावहाय मा जाब्ला मोजां जायो गिरिफोर दिनै आङो मिस्था खानोसै मिस्था फिथाइ बिबाराबो जा मोजां बारथारदों नै माने बारदों माने बेनि बिलाइयानो कालार जायोना सिजनावहाय बिराद मोजां मोनदों ओमफ्राय नै दाउला खुंगुर बिबारा नै गामियावहाय बेफोरखौनो नायनानै माने बिराद मोजां मोनो गोसोआ शान्ति मोनो मिस्था फिथाइया दिनै बिरादनो मोजां जादोंनो आयु बेजों ओरै फैब्रा बेजोंनिखौसो खानाय आं नै अमा बेदरजों मिस्थाजों संनायसै आं मिस्था फिथाइबो खाफेनालै टमेट'बो दंमोन खिन्थु आसामानि बिजामादै फैदोंना बेखायनो आसामावनि बादि एसे संनायसै होननानै बुंबाय नै अमा बेदरजों मिस्था फिथाइजों जा मोजां जाथारखादों मिस्थाया फिथाइया बिलाइखौबो जाबाय गोगोमनो आङो गेजेर माखौहाय मिस्था बिलाइजों अमा बेदरजों जाब्रेनानैहाय माने गेजेर माखौ आं छुट्टियाव थाफैदोंमोन ना सप्ता खुंसेसिम थ' सानफ्रोमबो खालि अमाजों मिस्था जायोमोन आं ओमफ्रायहाय मास मोनसे उनावहायनो ओरैबादि खुंबाय आङो मास मोनसेबो नांबावाखै खुंनो सप्ता खुंनोसै उनावनो गोबां आंनि भिडिअ नायगिरिफ्रा आंखौहाय वाइट डिसचार्ज ओमफ्रायहाय प्रेगनेन्सियावहाय मा जाब्ला मोजां जायो बेफोरनि बारै सोंगासिनो दङ थ' सम मोनब्ला आं मोजाङै भिडिअ बानायनाय होमब्लाबो आं खोन्थानानै दोनो वाइट डिसचार्जआ मेनलि बेक्टेरियानि गुनैहाय जायो बेक्टेरिया ओमफ्राय फांगाल इनफेक्शननि गुनै जायो थ' बेफोरनि गुनैहाय ट्रिटमेन्ट खालामब्ला किउरेबल बेफोर गासैबो हामो वाइट डिसचार्जआ ओमफ्रायहाय प्रेगनेन्सिनिखौबो सोंदों र' आं मोजाङै सम लानानै बुजायनाय आं खिन्थु प्रेगनेन्सियावहाय जेमन फिसाफोरनि ब्रेन डेभेलपमेन्ट जानायनि गुनैहाय मेनलि दिनै गाबोन लाइ माने साब सेन्टारफोरनिफ्रायबो हेल्थ सेन्टारफोरनिफ्राय माने साप्लिमेन्टफोरखौ होखायो भिटामिन आयरन फलिक एसिडफ्रा फलिक एसिड ना मेनलि ब्रेन डेभेलपमेन्टनि गुनैहाय मोजां दै थ' बिनि जुनैनो मा होनो आइदैलै मा बिलाइ जुवा इदि खायो ना मेनलि मा होनो फलिक एसिड नाखौहाय मेनलि मा होनो जानाय लोंनायफोरजोंहाय जाजोबनो हायाब्लाबो साप्लिमेन्ट टेब्लेटफोरखौहाय लानांगौ फलिक एसिड ओमफ्रायहाय जानायनि खेत्रे प्रेगनेन्सि मादारफ्रा मेनलि फुङावहाय मा होनो मिल्क दुधु जायफ्रा लोंनो हायो दुधु ओमफ्रायहाय बे काजु बादाम होनोना काजु बादाम माबा बे नाट्स बादाम मा मोनो थ' बेफोरखौ आइदै दिखायो सोरबाय मिनिनानै थैजोबबायसो मानसिफ्रा बेफोरखौहाय जाहोनांगौ ओमफ्रायहाय थालिर फ्रुट्स बेफोरो मेनलि खुबই दरकार ओमफ्रायहाय प्रटिन नालाय नोंनो नोंथाङानो दानायसै इसोर आफा इसोर दंफाङानो दानायसै नै जानायसै दांलै थ' मोजाङै भिडिअ लाबोनो नाजागोन आं दे बुंथ'ले आं एसे बेस्थ'आव दङ आंनो बाबाखौहाय दा लांबावनांगौ हस्पिटालावहाय आयै दानो सायदोनि दे थाबथा थुबथुनो इखौ इदि बानायो दा मम्मी
अच्छा नै इदि गार्टेनखौबो बिगुरनिफ्राय छाडिजोबनांगौनो बिगुरनिफ्राय इदि छाडिनानैसो बेखौ एवो ने मामे बेखौ एवग्रोयो ना अमा बेदर अ अच्छा अच्छा अमा बेदर ना नायनि बेसेबां आयु अरे लाइ साब ओमफ्राय लाफा मोख्रै संबाय नुखायो आङो अमा बेदर आरो मा संबावोथाय आं फिथाइजों इदि मालाबाबो संफेराखै दिनैहायसो आं जि नायदों फार्स्ट टाइम जोंनिजोंहाय अमा बेदर ना बेसेलाय मामे 300 टाका ने 300 टाका केजि आं आसामावहाय दाखालाय माब्ला क'क्राझारनिफ्राय फैनाय बेलायावहाय अमा बेदर लाबोदोंमोन बाबा अमा बेदर ना 400 टाका केजि बिराद एक्सपेंसिव ना आसामावहाय जोंनि बेजोंहाय 300 टाका आरो नोंने पाइकारि रेट नावहाय बोलाले नों गथा लाबोलाय गुबुनबावसो बे दामानो खमबाव अब्ला हिसाबावहाय ओमफ्रायहाय चिकेना जोंनि बेजोंहाय 190 खालायबान ने माबे औ 190 180 इदिबानो ओमफ्रायहाय खायफायावहाय खेबसेनो 200 बारा इदिबो लायो खायफायावहाय किन्तु आसामावहायलाय आं बिराद एक्सपेंसिव ना खोनायो चिकेना बेसेखालाय आसामाव हा ना चिकेना खोनजाया नोंलाय हा चिकेना 300 बारबाय नामाथाय 300 क'क्राझारावथ' बहुत दाम जायगा लायै जायगा एसेबां एक्सपेंसिव जायोब्ला गरिब मानसिफोरा मारै थांना थानो दे बिदिब्ला नायगिरिफोर दिनै आं फार्स्ट टाइम अमाजों मिस्टा फिथाइजों संनायनोसै माबोरै जानाय मिथिया हा मैथा औ जोंलाय मिस्टासो होनो ना मिस्टा खौब्ला बिदिब्ला भिडिअखौहाय दिनैनि बे भिडिअखौ बेबादिनो दोनथ'नोसै नायगिरिफोर टाटा बाय बाय